हेलौ लोगोफोर नै आंहा एसेबां गोबावनि उनावहाय दिनै सिटी सेन्टाराव फैदों आरो स' ओमफ्राय आं एसे भिडिअ क्लिप बनायदों ससे बेखौनो नोंथांमोना एसे शेयार खालामनो सानबाय स' नायलांदो नोंथांमोना दिनैनि आंनि ससे भिडिअखौहाय माबायदि जायो ओमफ्राय आङो मा जायो मा खालामो स' बेसांखिनियानो स' बायनोथ' जेबो अकादानो गैखाया आंहा बेयावहाय ओरैनो माबा मोनसे जाना थांसै आरो नायफालांबाय थादो दायो जोबजासिम आंजों लोगोसे नेथ'बानो जाबाय। नै आंहा दायो जाग्राया सफैबाय आं मा अर्डार होदों नोंथांमोना नायनो हागोन नै जानोसै आरोना नोंथांमोना सोरबाफोर जानो लुगैयोबा हानना जाहरबानो जाबाय बिनिफ्रायनो स' आंहा जानोसै।